आयै आं बे बोरायखौ बेसेबा रागा जोंदोंमोन मिथिबायना आयै जोंफोरनि दरखं मोखाङाव गेटआव फैनानै बेसेबा खायसे खालायफैदोंमोन बियो। बाबा आं मिथिगौ। आयै बे मानसिखौ बेबायदि खालायबाय थानो होगोन नामा नोङो? नों मानो पुलिस कमप्लेन खालायाखै बे मानसिखौ? बे मानसिया बेबायदि सानफ्रोमबो बेबायदि गेटआव बुफैबाय थाबा मानसिफोरा मा सानगोन? मानसिफोरा जोंफोरखौसो गाज्रि सानगोन आयै। बे मानसिजों मायबा अननाय खालायदोंमोन खोमा जोंफोर बेखायनो बे मानसिया बेबायदि खालायफैबाय थानो सानगोन। बाबा आं सानदों र' मायबा मोनसे सानगासिनो आं। मा सानदों आयै? बेफोरबायदि मानसिखौ इजि मोननाङा। नों गावनो बुंदों बे मानसिया मोजां नङा होननानै। नों आरो बेबायदि इजियाव लागासिनो। बेखौ दासिम पुलिस कमप्लेन खालायनांगौमोन बिदि बेबायदि खालायफैबाय थादों। मालायखौ खायसे खालायफैबाय थादों भायलेन्ट खालायफैबाय थादों मालायनि न'आव फैनानै। बाबा खालायगोन आं पुलिस कमप्लेन होगोन सानखादोंमोन। नों बे बोरायनि खोथाखौ साननाङा। आं बुंखादोंना आबा बे फाग्ला होननानै। जानला मोनला बुखियो बे जोंहानि गेटआवल' बुखियाना बेयो मालायनियावबो बुखियो। बेनिखायनो नों जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ। आं मोजां मोना आयै आं सुखुवा बेबायदि खालायब्ला। आं खर' सर' गाज्रि जाजोबो आंना। बाबा आं थांगोन दे गाबोन पुलिसनाव थांगोन। औ थां गाबोन पुलिसनाव थां। आरो जुदि खेबसे बेबायदि फैबावो आं बेखौनो नङाबा पुलिसनाव हैना फैगोन। बाबा थारमाने मेन्टेल होनना मिथिब्ला पुलिसफोराबो आरो जेबो खालायाना। बेफोर जोंनि खामानि नङाना आयै। बेखौ मेन्टेल होननानै मोनथिनायनि उनावबो पुलिसा कानेक्सन खालायनांगौ मेन्टेल हस्पिटालफोरजों हैना फैनांगौ। पुलिसनिफ्रायनोथ' बेबायदिबो लाङोना। आंहा सासे लोगो दं र' आं बेजों रायज्लायगोन। आरो आयै आदानि खबरखौ मानो मोनला दाबो? मानो पुलिसा मा खामानि मावगासिनो? मानो एसेबो जेबो खबर मोनाखै पुलिसा? जुगामिखौ आरो बिनि बिमाखौ मानो हमनो हायाखै? खारखोमादों होनना मोनथिनायनि उनावबो। आयै नों आदानि दायनिगिरिफोरखौ ओरैनो बेबायदि खारग'नो होगोन नामा? होआ आबा ओरैनो खारग'नो होआ आं। पुलिसा खामानि मावगासिनो होनना बुंदों दा। बिसोरबो नागिरना मोनाखै आं मा खालायनो आबा। आयै नों आंखौ रागा जोंनाङा नाथाय जानो हागौ आदाया खिजानि बाबामोननाव थांना दंहैयानो गामियाव। नों बाबाखौ मानो फन खालाया खेबसेबो? आं मा बुंनो आबा बारहुंखा। आं नोंनो खिन्थायाखैमोनसो। आं नोंसिनि बाबानो फनबो खालायदों। गैयानो बिसिनावबो। आं गावनि बिखायाव अन्थाइ लानानैबाबो फन खालायदों बिखौ। बोसोर आं बेजों रायज्लायाखैमोन। नाथाय आं नोंसिनि आदानि थाखाय आं गावनि फिसानि थाखाय आं बेखौ सिं जानानै फन खालायदों। सोंहरदों आं नाथाय गैया होननानै बुंदों। आंनो मानो होदि नों बाबानि नाम्बारखौ? आंनो मानो हरा नों आयै बाबानि नाम्बारखौ? आं रायज्लायगोन बाबाजों। आं बुंगोन बाबानो बाबाया मानो बेबायदि खालायनाय जोंफोरखौ। बाबानि थाखायनो बेबायदि जादों। बाबाया जोंफोरखौ बेबायदि गारना थांनाङामोन। आयै नों मानो सिखोमाबाय थायो? हर आंनो बाबानि नाम्बारखौ। आरो नङाबा आं बाबानि मोननियाव थांगोन। आंनो बाबानि एड्रेसखौ हर आरो बाबानि नाम्बारखौ हर। थांगोन आं नागिर। आबा बारहुंखा माने एसेबां रागा जोंदों नों दिनै? मानो रागा जोङा आं? दिनै आंनि बिदाया गोमानानै दङ। रावबो नागिरना होनो हायाखै। माबायदि बिफा बियो आनरेसपनसिबोल बिफा। फिसालाया गोमादों होननानै मिथिदों। बियो एसेबो हेफाजाब होफैनो हाया नामा? बे एसेबो मदद खालायनो हाया जोंफोरखौ? नाङा आबा नाङा। बे मानसिखौ मानो लाबोयो नोंसोरो गेजेराव? बियो नोंसिनि बाबा जानो हागौ नाथाय जोंहा जेबो सोमोन्दो गैयाना बे मानसिजों। बे मानसिजों जेबो लोब्बा गैया जोंहा। बिनि मददनि गोनांथि गैयाना नोंसिनि बाबानि मददनि गोनांथि गैया जोंफोरा। जा खालायनांगौ जोंफोर गावनो खालायगासिनो जोंफोर गावनो खालायगोन। आङो खुगाखौ मा बोया मोनथिदों। हरलाय मालखौ हरलाय सानि। I can't wait babe. हरलाय मालखौ हरलाय। अरे नो यार डिम्पल मालानो गैला जोब्बाय। What? जोब्बाय? Oh my god. जोब्बायबालाय दालाय आंलाय माबायदि थागोन जायालासिनो? That's why Dimple, I told you. आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन बेखौ पेकेटथामसो बायनानै दोनखानांगौ होननानै। नोंसो बायाखै। I don't know about that. आं बेफोरखौ जेबो मिथिया। जायखिजाया आंनो बायनानै लाबो अबेनिफ्रायबाबो। आं नांथारगौ आंनो बेखौ। मोनजायाबा आङो माबोरैबा मोनखायो आङो। आं खुगाखौ मोजां मोना बेखौ मोनजायाबा। लाय अबेनिफ्रायबाबो लाय। अरे बाबा डिम्पल आं अबेनिफ्राय लायनांगौ? I don't know. लाबो नोङो जेनिफ्राय लाबोयो। आं फैसा होगोन नों लाबो। Oh god. र' आं मानसि नागिरनि। जल्दी करो। जानो मायबा हरलाय। आब'मोन फैसा थाइसे हरलाय। छी गासैखौसिनो। आब' नों हरलाय फैसा थाइसे हरलाय। मिथाइ जानि फैसा थाइसे हरलाय। No shit. लेथ्रा बेथ्रा दुगैया मानो आंखौ दांदों लेथ्रा बेथ्रा गथ'। छी। Oh my god. गोजानाव आंखौ दादांसै प्लिज। फैसा हरलाय आब' फैसा हर थाइसे। आं जेबो जायाखै मोनजायाखै। Oh my god. छी।
हनै लेथ्रा बेथ्रानो मोदैफोरखौ फुगारगोन दा ड्रेसफोराव थांना बेखौ लानानै थांनोखि बाबु रुलाय दागाबसै रुलाय थाथ'लाय What? मा जाखो नोङो आर्निकि बे गथ'खौ मानो थाथ'नो होबावखो नोङो मोनामसिगोन डास्टबिन oh shit मा खालामनो नागिरदों नों बेजों अरे यार लेथ्रा बेथ्राफोरखौ बाद हो नांगौना नाङा नोङो जानो नांगौना नाङा बे मालखौ बे गथ'खौ लाबोनो हो बै गोजानाव दखान दङ बिनो फैसा होनानै लाबोगोन बियो हर फैसा हर But बिनि आखायाथ' लेथ्रा गाज्रि डास्टबिन दांदों माइबा गारदों लेथ्रा बेथ्रा बुस्थुफोरखौ दांदों सेवला सेवसि so dirty था होनबालाय बेब आं बेफोरखौ होनबा मिथिया आंथ' लायनो थांखाया दा हरगोन ना Okay fine आं लाबोनो हागोन but पेकेटखौ नों सुनांगोन दैजों Yes हर फैसा बाबु नोङो जोंफोर जानो थाखाय फैसा होगोन बाट बेनि बदलै नोङो जोंफोरनो बै दखाननिफ्राय मोननैसो बुस्थु लाबोनानै होनांगोन आरो नों होगोन ना नों जुदि होयो अब्ला नोंनो जानो थाखाय जोंफोर फैसा होगोन लाबोगोन Oh god नों बुजि आरो बेफोरबायदि गैजारिनि गोरिब गुन्द्राफोरखौ मानो बे फुमाव मानो जोनोम होयो थिक खालि बिसोर डास्टबिनसो खाथियाव थांब्ला डास्टबिन मोनामो Oh shit न'खौलाय माथो बेंखाखासो नुदोंहाय आंलाय मिस्ट्रिफोरालाय खायलेंलेंसो लुबायना माइहाय आबै आदा रनिखौ लोगो मोनासै आयो मा लोगो मोनासै नों दाखौ गैया साहा दखानिया फैदोंमोन होनना बुंदोंमोन बेनिफ्राय बबाव थांखो मिथियानो आदाया फट'बो देखायदों होनबा गथ'आ बाव थांखो थेवबो आदा रनिया बेबायदि खालायनाङामोन ना माबोरैबा रागाबो जोंखांदों आं एसेबां अनो नोंसोरो जोंफोरबो गावनि बिदा होननानैनो गावनियानो एसेबां अनो थाथ' होननानै बेसे मा खालायदों थायालासिनो बेखौनो ओंखारलांबाय खोन्थाया हौवानो बेबायदि खालायो नामा सोरबा बयबो अननाय होननायावबो माबा अननाय लानो रोङा माबा रागासो जोंनो ओंखारोलै आं गेजेर मा बुंनो बेस्राखौबो मानसियाबो आदोर मालाथारसो खोमा आदोर मालायालाय मानसियालाय आदोर माला र' नङा आं मानो होनदों दुखु मोनोना दुखुजों लोगोसे रागाबो जोंबायो अननायनि उनावबो बेबायदि खालायबा माबोरैबा मोनोना आरो माबा जोंथ' मालाय नङाना गयखौनो खानसे जानोसैलां सानसे खामानि मावना मेंबाय बाखि बासिनाय फैसाखौ अमा एसे लांसै दाउ एसे लांसै मा नुखौलाय आंलाय बेफोरखौलाय लान्थिथि गथ' फेनल' साला मोदोमाव गस्ला गैया आथिङाव सेन्देल गैया खिन्थु आखायाव सिखरनि पेकेट मा जाथोलै बेफोरलाय बे गोरलै गथ'खौलाय सोर बेबायदि सिखर लांनो थिनहरखो बे गावासो जायो बेलाय जानो रोंगोन ना बेखौलाय बे जानायनि बैसो जायाखै माथो 5 बोसोर 6 बोसोरनि गथ' ओइ राजा मा लादों नों बेखौ नों जानो नागिरदों नामा थैगोन बेखौ जाब्ला गथ' आंनि नङा ओइयाव लामायाव आब' दङ आब' बिसोरनिसो मा आब' सोर आब'लाय बे गोरलै 5 बोसोर 6 बोसोरनि गथ'खौ बेयाव दखानाव बे लेथ्रा सिखरखौ बायनो हरदों मा फोरोंदों बिसोरलाय माथो फोरोंदों बिसोरो बे गाज्रि बुस्थुफोरखौ गथ'खौ बायनो हरदों दखानाव सोर आब' बेलाय नोंनि बिब' नामा आङो ओंखाम उखै सोदों बेखौ आब'मोननो बायना होब्ला आब'मोना आंनो माबा मेथाइ बायना होगोननो मा बेनि बदलै नोंनो मेथाइ होगोन होननानै बुंदों सोर गाज्रि आखुनि सिख्ला आब'लै बेलाय नोंनि आलासि नामा सिनां नै राजा बाबु सना बेफोरखौ जानो हामा आरो बायनोबो हामा बेफोरखौ हैनाङा नों रावनोबो बिब्लाबो दे बेफोर गाज्रि बुस्थु बेखौ दांबोला बेखौ जाबोला नोंनि आखाया एम्फौ जागोन हाथायाबो एम्फौ जागोन आरो बिखायाव गाराय जागोन गाराय ओंखाम उखैदों नोङो बेसेरा र' मा जानो नोङो बिस्कुट जानो बन बिस्कुट जानो ने केक जानो केक जागोन र' ओइ आदा माबा हरलै बै 10 थाखानि केकखौ मोननै हरलाय जागोन ना मोननैबा जागोन हरलाय गिबियावनो हरलाय बेखौ बे सिखरखौ सोर सिखर खायथि आब' नोंनि बियो हरलाय नायनि आङो हैगोन आङो सोर बियो बे गोरलै गथ'नो बेबायदि बायनो हरनो गियान गैया बे मा मानसि बिसोरो सोरथो सिखर खायथि सिखर जाग्ला सिख्लायालाय बियो नायनि आंबो खर'आव गियान मेलेम गैयै गोरलै गथ'खौ बेफोरखौ बायनो हरग्रा